ফুটবলটো আমাৰ বড়োলেণ্ড অঞ্চলত আপোনালোকে দেখিছে যে এই সময়ত এটা উৎসৱৰ নিচিনা হয় যেনেকৈ আমি ভোগালী বিহু ৰঙালী বিহু যেনেকৈ আমি উৎসৱমুখী এটা দেখাই পাওঁ দুৰ্গা পূজা আহিলে ফুটবলটো মানে এই দুটা মাহত আপোনালোকে দেখিবলৈ পাব গাঁৱে ভূঞে কণ্টিনিউ ফুটবল চলি আছে তো আজি ইয়াত আমাৰ কোকলাবাৰী সমষ্টিত এভাৰেষ্ট ক্লাবে ইয়াত এটা সুন্দৰ গ্ৰাম্য অঞ্চলৰ এটা গ্ৰাম্য ষ্টেডিয়ামত ফুটবল মেটচ তেখেতসকলে আয়োজন কৰিছে আৰু ইয়াৰে আজি অন্তিম খেল ভেৰগাঁও আৰু খালবাৰীৰ মাজত হৈ আছে আৰু সকলো ইয়াত হাজাৰ হাজাৰ ৰাইজ উপস্থিত হৈছে চ' ফুটবলক লৈ পেলাই আমাৰ অঞ্চলৰ ৰাইজৰ এটা ভাল ইটো নট অনলি এণ্টাৰটেইনমেণ্ট সিটো লৈ পেলাই আমাৰ এটা ডাঙৰ সপোনো আছে আৰু মই আজিৰ তাৰিখত এইটো এটা কথা অনুভৱ কৰোঁ যদি আজিৰ পৰা কেইবাবছৰ আগত সঠিকভাৱে আমাৰ যুৱকসকলক আমাৰ যুৱতীসকলক ফুটবলৰ ক্ষেত্ৰত যদি ভাল ট্ৰেইনিং দিব পাৰিলেহেঁতেন ইনফ্ৰাষ্ট্ৰাকচাৰটো ভালকৈ বনাই দিব পালেহেঁতেন হয়তো নিশ্চয় আমাৰ অঞ্চলৰ পৰাও ইণ্টাৰনেশ্যনেল লেভেলত ফুটবল খেলিব পৰা বহুত প্লেয়াৰ ওলাই গ'লহেঁতেন আজি হলীশ্বৰণ নাৰ্জাৰী দুৰ্গা বড়ো বা বিভিন্ন প্লেয়াৰৰ কথাবিলাক আমাৰ যুৱ প্ৰজন্মই নিজৰ আইডল হিচাপে মানে তেখেতসকলে লয় কিন্তু অনাগত দিনত মই দেখিবলৈ পাইছোঁ ফুটবলত আমি বহুত আগবাঢ়ি যাম এইকাৰণে BTR চৰকাৰো আমি পূৰা ফ'কাছ কৰিছোঁ আপোনালোকে দেখিছে আমাৰ চৰকাৰ অহা 2 বছৰত আমি ইয়াত সন্তোষ ট্ৰফি অনুষ্ঠিত কৰিলোঁ এগেইন এই বছৰো সন্তোষ ট্ৰফি হ'বলৈ গৈ আছে ডুৰাণ্ড কাপ অনুষ্ঠিত কৰিলোঁ অহা বছৰো ডুৰাণ্ড কাপ আমাৰ তাত আকৌ এটা পাৰ্ট হ'ব চ' আমি দুটা ফুটবল একাডেমি বনাবলৈ গৈ আছোঁ আৰু এই ৰাইজৰ যিটো উৎসাহ এইটো দেখিবলৈ পাই পেলাই আমি এনেকুৱা এটা চিন্তা কৰিছোঁ যে প্ৰত্যেক 40টা সমষ্টিত 40টা ষ্টেডিয়াম আমি নিৰ্মাণ কৰিবলৈ গৈ আছোঁ বীৰ শিলাগাঙৰ নামত বীৰ শিলাগাং আমাৰ এজন সংগ্ৰামী আছিলে নেতা আছিলে তেখেতৰ নামত 40টা সমষ্টিত 40টা ষ্টেডিয়াম 5 কোটি নিৰ্মাণ কৰিবলৈ গৈ আছোঁ আৰু সেইটো কোকলাবাৰীতো নিৰ্মাণ কৰা হ'ব অনাগত দিনত যাতে ইনডোৰ আৰু আউটডোৰ দুইটা গেমতো যাতে আমাৰ ইউথবিলাকে যাতে ভালকৈ প্ৰদৰ্শনী কৰিব পাৰে आं मोनसेल' खोथाखौ सानगासिनो दङ दासान्दि जोंनि हालामाव फुटबलखौ लानानै मोनसे बिराद गिदिर फेस्टिभेल सोलिगासिनो दङ आरो बे गोदोनिफ्रायनो जाखायोमोन किन्तु जोंनि सरकार फैखांनायनि उनाव जिहेतु सरकारा गोबां माने फुटबलखौ लानानै सिमां नुदों ISPL खौ लानानै सन्तोष ट्रफि आरो नैबे बावैसो उनावनो थांनाय समाव डुरान्ड काप जालांबाय फैगौ समाव आरो डुरान्ड काप जानो थांगासिनो दङ आरो जोंनि भारत हादरावबो जोंनि बर' फिसा 4 दिनै माने फुटबल टीमाव दिनै गेलेनो आगान होनो मोन्दों बेखौ लानानैनो बेवहाय मोनसे सेलिब्रेसनफोर बायदि जागासिनो दङ आरो दिनै जोंहा लोक्षि बाजाराव लोब मानसि हाजार मानसिया दिनै फुटबल इन्जय खालामगासिनो दं आरोखि 100% जोङो फुटबलखौ लानानै फैगौ समाव मोनसे थासारि जोंनि बे बड'लेण्डखौ मोनसे फुटबल हाब जायखौनोखि बड'लेण्ड होनबा फुटबलजों डाइरेक्ट लिंक मोनो पृथिबियाव जाहाथे बेबायदि मोनसे थासारि सोमजिहोनो हायो बेखौ BTR सरकारा गोगोमै नाजागासिनो दं आरोखि एभारेस्ट क्लाबनिफ्राय बोसोरफ्रोमबो राङारि बान्था जोलुर गेलेनाय बादायलायनायखौ होबोबाय थायो थांनाय बोसोरावबो होदोंमोन देग्लाय जोङो एसे ग्रेन्ड साक्सेस जादों होननानै सानदों मानो होनबा BTS नि चिफ मानगोनां प्रमद बर' साराबो जोंजों बेयाव फैनानै जोंनि खेलाखौ बेखेवनानै होलांबाय सारनिसिम आं रोजा साबायखर बावहरो आरो जोंनि बे गेलेनायजों जोंनि ओनसोलनि जायफोरनाखि गेलेनायाव इन्ट्रेस्ट थानाय लाइमोन सेंग्रा सिख्लाफोर दङ बिसोरो जथेस्थ' थुलुंगा मोनगोन आरो जोङो बान्था महरै चेम्पियनशिपनि थाखाय 30,000 रां बान्था दङ उइथ ट्रफि आरो रानार्स आप टीमनि थाखाय 20,000 आरो बेस्ट उइथ ट्रफि थागोन बेबो आरो बेस्ट प्लेयार बेस्ट स्ट्राइकार आरो बेस्ट गलकिपार बिथांमोननि थाखाय 1,000 उइथ ट्रफि बिदि जोङो होदों बे बान्था माखासेखौ जोङो ओनसोलनि डनरफोरनिफ्राय जोङो मोन्दों गिबियाव नैबे चेम्पियन टीमनि बान्थाखौ बावहरदों जोंनो मानास मावजिगेन्द्रि इक' टुरिजम ससाइटिनिफ्राय बिथांमोना सिगां मावजिगेन्द्रि दाजेननाय समाव टुरिजमखौ साक्सेस खालामनो थाखाय मोनसे इनिशिएटिभ लादोंमोन जे एवारनेस खालामनानै आरो नैबे बेंगल फ्लरिकान होननाय मासे फिमेल बेंगल फ्लरिकान बेखौ फिसिनानै जोङो जोंनि एबसु अफिसाव एसि आन्चलिक एबसु अफिसावनो फिसिनानै गोलाव गेदेर खालामनानै मानसि बायदिनो बेखौ सन्मान होनानै जोङो माबादोंमोन मानो होनबा बियो खोब रेयार स्पेसिस मुलुगाव मोननो थाङा खिन्थु जोंनि कोक्लाबारि बे ओनसोलाव मानासनि खाथियाव बेखौ सियर साइटिं जायो ओंखायनो टुरिस्टफोरा बेयाव फैयो दा बेखौ जोङो बै समाव हाइलाइट खालामदोंमोन
आरो बेयो थैलांबाय आरो बिनि मुङावनो बे 30,000 रांखौ मानास मावजि गेन्द्रि इक' टुरिजम ससाइटिनिफ्राय जोंनो बावहरदों आरो रानार्स आपनि 20,000 राङा बेयो जोंनि ओनसोलनिनो समाज मावथि बिथां उपेन ब्रह्मआ दावधारा हालामनि बिथाङा गावनि फिसाजो बार्लिना ब्रह्मनि गोसोखांथियाव 20,000 रांखौ जोंनो बान्था हिसाबै बावहरदों। बार्लिना ब्रह्मआ 2022 मायथाइयाव अबथिराय उन्दै गथ' बिथाङा जोंनि खामार दैसा बे दलं सायाव मोनसे गिदिर जाब्रबथायाव रुंसारि जालांदोंमोन। बिथांनि सोरगोआरि जिउमाया जाहाथे आलो गोजोनै थायो बेनि थाखाय बिफाया बे बार्लिना ब्रह्मनि गोजोन जिउमानि थाखाय बे 20,000 रांखौ जोंनो राङारि मदद हिसाबै बावहरदों। बेनि अनगायैबो जोंनि ओनसोलाव जे माखासे डनरफोरा जोंखौ मदद खालामदों आरो गासैबो डनरफोरनो जोङो एभारेस्ट क्लाबनिफ्राय खुलुमनाय आरो मान बावनाय जासिहरो जे बिथांमोननि मददजोंनो जोङो नैबे खेलाखौ खुंफुंनो हादों। आं बिटिआरनि चिफ मानाव गेदेर प्रमद बर' सारनियाव जोङो आर'ज बिलाइ होदों जे अलरेडि जोंनि प्रमद बर' सारनि दैदेननायावनो बिटिआर गभर्नमेन्टआ जोबोद जौगाबाय। खेलाल' नङा गुबुन गुबुन बिथिङावबो जोबोद जौगाबाय। स्पेसियेलि नैबे खेलायाव बिथांनि नाजानायावनो नैबे डुरान्ड कापआ जोंनियाव जानायखौ जों बयबो मिथियो आरो जोंनि बर'फोरनिफ्राय गोबां गोदानै दा नेसनेल टीमाव हाबहैदों। जोंनि बर' आइजो गेलेगिरि आरो जोंनि नैबे हौवासा गेलेगिरि बिथांमोनहा इन्डियान टीमखौ दैदेनदों होननानै जों दा दिनैनि थारिखआव जों बुंनो हायो। गतिके बेफोरो मानगोनां प्रमद बर' सारनि नाजानायावनो जाफुंसारदों। बिथांनि नाजानायाव जोंनि बर' हारिनि गेजेराव माखासे गोजोन थासारि फैदों होननानै जोङो मिथियो। बिटिआर गभर्नमेन्टआनो बिथांनि नाजानायनि मोनसे साइन जे मोनसे समाव जोङो बर' हारिया हाथियार लाना सोमावसारनानै माखासे मुलुगावनो जोङो गाज्रि बदनाम सफैबायमोन खिन्थु नैबे NDFB-नि माखासे ग्रुपखौ बिथांमोना बिथांनि नाजानायाव बे मेन स्ट्रिमाव लाबोनो हानानै जोङो गोजोन सफैदों। दा बिथांनि नाजानायावनो जोंनि ओनसोलाव गेलेनाय माबाया जौगाथों होननानै जोङो सानो आरो जोङो बिथांखौ अरायसम मदद खालामो।